हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बारा बावहरनाय जाबाय दिनैयो जोङो बिब' बिनानाव ज'नो आमाइनि बसआव थांनो नागिरदों आरोना जोंहा आब'मोना फैजोबदों आरो न'आव ओमफ्रायो दा जोङो ज' थांनो नागिरदों गारिजों गारि गंसे जाखागोन जोंहा बिब' बिनानावा ओरैबायदि बुरजाखा नालाय आङो देखाजोबगोन र' नोंसोरनो सोर सोर दङ बिब' गेदेरखौ देखायग्रोनि र' ओमफ्रायो सेकेन्डआ गैथ'आ आरोना न'आव दङ बिसाना न'आ एसे खाथि नालाय ओमफ्राय इ आब'मोनना न'आ गोजानाव ना ओमफ्राय जोंहानाव फैनानै थाफैग्रोखाबाय आरो ओमफ्रायो दायो जोंहानाव फैग्रोनानै जोङो थांसिगोन आरो बस जानो ओमफ्राय आब'ना न'आ खाथिखा नालाय इखौ दा ओरै गारिजों लांफानोसै आरो ओमफ्राय बिब' गेदेरखौ देखायनि र' आङो ओमफ्राय दा सेकेन्डखौबो देखायगोन जा सयजन ना बिब' बिनानाव गासिखौबो देखायगोन आङो दिनै नै इ आब' गेदेर हाइथुथु बुरि जाथारबाय गोजौ दाबोलाय नङा ओमफ्रायो सेकेन्डआ गैथ'आ थार्डआबो गैथ'आ फरानो फर बिथराइनि ओमफ्रायो फाइभखौथ' नुबाय थाखायो नै ओमफ्राय नै आनैयाबो थांफागोन आरो जोंहा नुलायलायबाय थाखायो खाथिनि नालाय आङो आमाइनि हुखामाव थांगोन होन्दोंना ओमफ्राय आइनि फंबाय आरो इयो आमाइया सासेल'मोन आइनि फंबाय ओमफ्रायो आइमोना बिराद बुरजा आरोना 9 जन बिसोरो आइमोना ओमफ्रायो फंबाय सासेल'खा आरोना ओमफ्राय हिनजावफोर गोजा 8 जनमोन बिसोरो ओमफ्राय फंबाय सासेल' दा बेनो थैबाय आरो ओमफ्रायो बिनि हुखामावनो थांनो नागिरदों जोङो दायो ओमफ्रायो आङो आइनि बिब' बिनानावमोनखौबो देखायनो नाजागोन दाहाय नै गारिया फैबायानो इसोरो दा 6 जनल'सै आरोना 8 जोनाव बिब' बिनानावानो 8 जनखा नालाय ओमफ्राय आमाइजों 9 जन नालाय ओमफ्राय दा बिब' बिनानावाबो 6 जनल'सै आरो आमाइयाबो गैखाला नालाय ओमफ्राय सानैयाबो थैबाय आरो ओमफ्राय दा आङो इसोरो आइनि बिब' बिनानाव मादै आयंमोनखौ देखायनो नाजागोन आरोना बेस्थ'सो नामाथाय खामानियाव जिखुनु आङो देखायनो नाजानोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला थौदो बिदिब्ला जि दावरावखानाय बिब'नि फिसालाफोरा नै जि दावरावखा नै बिमाया ओरै उनाव दङ आमा आरो आमा जागासिनो बिब' बिनानाव मैया हराव फैनानै नायाखै दे गाखोनो बादो खोमा बेहा सुबुङाबो नै सुबुं अबाव थांगोन जोङो हाजोआव सुबुङा नै हाजोआवसो थाङोनो हाजोआव हाबाना आबौनि हाबाना थांसै थौदो जोंहा थांबाय थांसै आरो दा बाल्थिं भारा लखब भारायाव नेहैबावनांगौसो ड्राइभारानो माबा थांफिनलायबाय नै फैखानायानो नै गाबगासिनो सासेफोरखौ फैदो मोखाङाव सिगाङाव फैदो नै बार जाफैदो इयाव बिराद बार मोजांसिन नाङो इयाव थांबाय थांसै दायो दायो दहा लागोआव मोनफैबाय आब' सासेखौ देखायनि र' आं दाबो गारिनिफ्रायनो ओंखारनो हायाखै हनै फिसासो सेन्देल गानहोगासिनो बे आरोना सेकेन्ड आब'आ दहाय आङो सेकेन्ड आब'खौ देखायगोन नालाय नै ओरै सिद्दा जाब्रा नै आंनो गोजौसिनखा जाहाना बुरि जोब्बाय गासिबो आंनो बुरिहांबाय नालाय इसोरथ' बुरिखागोन ना ओमफ्राय थार्ड आब'खौ दा देखायगोन र' इयावसो दङ इयो हुखामावसो जों हुखामाव मोनहैथ'वाखै नालाय इयो सेकेन्ड आब'नि हौवा गुमै ओमफ्राय नै इयो फिसाजो फिसाजो गेदेरा नै इयो समान जाबायनो बिमादैफोरजोंनो फिसाजो गेदेरा नैबो सासे साथाम आरोना इसा हिनजावसा गोजाखा ओमफ्रायो ओमफ्राय नों गोलोमखो ना माखो गस्ला जिजोब्बाय थांनोसै मोनफैबाय नै दहा नालाय सब गुफुर आरोना जेबोथ' स्टाइल खालामनो मोनखाया नालाय आइनि माथो बायदिसो खोनागासिनो आं आइया दंफैखायो आरोना जोंहाना
ओंब्रा ओरैजाय आङो आब' थार्दखौ देखायनो होननाया बेनो आरोना नै मेंख्लिख्लि माबायदि जि खामानि मावखायो खोमा सान्दुं गोसा गोसा मावो सान्दुं गोसा गोसा माइ गायनाया बारा गोबाव जायाखैना आरो हानो जाबावसिगोनसो बेनो आरोना गासिखौबो देखायजोब्बाय आङो जोंहानि बिब' बिनानावफोरखौ ओमफ्राय दा आइनि बिब' बिनानावफोरखौबो देखायनो होन्दोंमोन आङो दा देखायगोन र' दा नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा देखायगोन सम मोनाखै माने बिसोरो बिराद बेस्थ' दङ साला आन्दायनानै जाखांबाय इसोर दासो नोंसोरनो होखुमादों होमबा फिसालाया नायलाय माथो इमान गोजानाव बिलुंखौनो जानानै थां ओंखाम जानाङा सोर सानैखौ लायनि र' बुन्दुनिफोरनि ओंखाम जानायखौ लानि र' एक्टर जाखांहांबायानो नै जाखांबाय बिसोरो खाथिसिननि ना ओंखायनो थाब मोनजायाखै इनालाय माथो टेबोलानो खालिसो रावजोंबो नायसनजायाखै खोमा नायसनजायाखै ओं ससमा गाननायखौ सिनायाखै नोंखौ रावबो हाथायखौ मबाइलाव गेसेंसो नुथारदों माथो मबाइलाव हाथायखौ गेसेंसो नुथारदों माथो हिनलाय खासि बिबार जानानै दङ बिथाङा बर्थमान गुमै आरो नै आब'नि गुमै नै इनि नङा दै नै नुवाखै बिबोनांजोंसो जिरायफालायबावदों होमबाबो इनि नङा इनि गुमैया फैयाखै चान्स मोननायावनो नै लाइन मारिखादों नोंसिनि ओंखाम जानायखौ बारा लाबाय थाया बिसोरलाय माथो आलदा जुदाथार बिसोर रावबो गैजाया नै जुदा जाजाबाय आखाइ गैजाया खालि ओंखाम जाजोब्बाय मालाय रायजोफोरा नोंसोरखौ लाबाय थायालै ओंखाम जाजोबदो मालाय दादि मादै अमा बेदर जा दासो मोनजाखादों नामा मादै खामानि मावैनो इसानिया जायो बेयो दादिनि जोंहानि मादै खनेनि हौवानि फंबाय नामा जोंहानि आइनि बिनानावनि हौवानि फंबाय नैनि फंबाय दादिनि फिसालाया बेयो जोंहानि आइनि फंबायनि आइनि फंबायनि नङा सरि आइनि बिनानावनि हौवा आरो दादि ओमफ्राय आरो नैबे दादिया बिनि फंबाय दादिनि फंबायनि उनाव फंबाय ओमफ्रायो मादैनि फिसाजो आब' ओमफ्राय बियो आब'नि फिसाला लारि माने जोबनोनो थाङा बिराद बुरजाखा जोंहाना बडि बिल्डार आदाया जोंहाना बडि बिल्डार बाजै गैया बिनि थाखाय बाजै नागिरनांगोन आरोना सोरबाफोर फैनो गोसोबा बुंहरबानो जाबाय कमेन्टआव बाजै गैया नागिरनानै मोनाखै सोर फसन जादों बुंहरबानो जाबाय आङो सिगां भिडिअ'आवबो देखायखांखाबाय आरोना आयंफोरखौ लान्थिथि मोनसे भिडिअ' होलायनाय दंमोन ना इयो आइनि बिब' गेदेर आरो ओमफ्राय दा सेकेन्ड आयंआ गैलाना सेकेन्ड आयंआ गैला ओमफ्राय थार्डआबो गैलाना ओमफ्राय फरा दं आरो आयं बालाथि दा देखायगोन र' इ आयं देरसिनथार आयं फर उन्दैसिन जानानै दङ नै आं गसंथारबा माबायदि जायो नै गैयावनो थालाङो आयं फरखौ देखायगोन र' आं दा ओमफ्राय दंजोबो आरो लारि देखायजोबगोन आङो गोजोन्थों देखायनायनिफ्राय गोजोननाय मोनबाय
इबो सासे मादै 6 नम्बर इयो इसानावनो जादों आरोना आमाइनि बसा माने मा होनगोन मरा खामथ' होनो ओमफ्राय जेनेबा आमाइना माने इसानावनो थानानै बेमार जानानै थैदों आरोना ओमफ्राय आमाइना हिनजावबो गैयामोन नालाय इसोरनो मालाय बिब' बिनानावफोरानो फिसिनानै माबा जालांदो आरो ओमफ्राय लोमजानानै बुथाराखैब्रा बुथारदों होनबावो नै फंबायसो आमायानो इनिबो उन्दै आमाया खै नाम्बार मोनलाय आमाया 7 नम्बर ओमफ्राय आरो बिनिबो सानै बिनानाव उन्दै दंबावो ओमफ्राय 8 9 इयो 6 नम्बर आरो 6 नम्बर ओमफ्रायो दा एखेबारे 3 4फोरखौबो देखायगोन र' 6 7खौबो देखायगोन 4 नाम्बारखौ देखायगासिनो र' आङो 6 नाम्बारखौसो देखायग्रोनो मोनबाय 4 नाम्बारखौ देखायनि र' माबा 2जों 3जोंथ' गैखाला नालाय ओरै गोजौआवसो थांबाय मालाय इयो 4 आरो आइया जोंहानि इनि उन्दै आइया थफ्ला रोगादो आरो मानसिफोरनो हरनो आलासिफोरनो माबा थफ्ला हरनो ना गोरानसो मोननांदों माथो ना बेदर नारजि एवनाय ना फ्राय बेनिफ्राय अमा बेदर भाजा बिजामादैनो हरनो मालाय नुवाखै अनसुलिथार बिखुनजोफोरा अनसुलिथार आयं 4 नाम्बार ओमफ्राय आइया 5 नाम्बारमोन आरो र'लै आइखौबो देखायथारनोसै आङो नारजि रानदो नारजि आइयानो नारजि एखे गोजाना जानि आइया लोदोदोंसिन आरो एसे 7 नाम्बार 8 नाम्बारखौबो देखायगासिनो र' 7 8 9खौबो 7 नङा 6ल' ओंखारदों इबो मादै सासे आरोना आइनि बिनानाव हाय लोगोफोर हेलौ नामा 7 नाम्बार मादै इयो 7 नाम्बार आरो दंबावो मादै उन्दै 9 नाम्बार दंबावो बेखौ देखायनो मोनाखै दा देखायगोन र' आङो इनि दादिखौबो देखायखांबाय आङो दहायनो ओमफ्य इसोरखौसो नागिरनानै मोनाखैमोन थाबनो थेंक इउ आइ लाभ इउ नामा मादै उन्दैथार आरोना 9 नाम्बारमोन ना मादै 9 नाम्बार मादै उन्दै लाइक खालाम होननाय जादों लाइक खालाम शेयार खालाम बयबो शेयार खालामना हो मादै नामा मा बेंसि आइमोननि बिब' बिनानावनि नामा सोरनाबा दाउनि ओमफ्राय सोरनाबा नानि इदि गोजा नै ना दाउनि आंना दाउब' आयं गेदेरैना दाउब' ओमफ्राय नैबो मादै आरोना जोंहानि आइनि बिनानावनि बिजावजालिनि मा होनोमोनलाय बिजावजालि आबौनि फंबायनि फिसाजो ओमफ्रायो आइनि बिनानावनि बिजावजालि आरो बोरैबा नुदोंलै सान्दुंजों नै इथिंसो मोजां नुदों नै ना फिसाजो बोरैबा नै सान्दुंआवसो दानि देखायनाय मादैनि फिसाजो आरोना आंनि उन्दै जागोन ना गिदिर जागोन उन्दै जागोन ना उन्दै बिनानाव बोरैबा इथिं बोरैबा नुदोंलाय मागुरखौबो नै जादोंहाय सान्दुं गोजा नै मोजां जायैखौनो होगोन दे आं इसोरखौ एसे मोजां मोनना दा लाबा मोजां जागौमोन ना जोङो लामायाव ओरैनो बेरायग्लांनाय सान्दुं खावब्ला खावब्लि जाजोब्बायनो बिब' लावगिखौ दहाय देखायखांखाबाय आं नाया मा जागोन बेसे गोबां दानि आइनि बिनानावनि हौवा आरोना आइनि बिनानाव उन्दैनि हौवा दादि उन्दैथारनि एखेबारे नारि मुस्था ना मा होनो दहायनि मादैनि हौवाखौ सासेखौ देखायखांबाय आरो दंबावो ओमफ्राय सोरखौबा देखायनो मोनाखै आङो दा देखायगोन र' होमबाबो जाबाय नारि मुस्तानि गेदेरनि दादि आरो मादै उन्दैथारनि माने खर'सानि दादि आरो जागिरदनि मादैबो फैदों मादैखौ देखायथ'वाखैनो आं देखायगोन दे बाय बाय नामा फिसाजो बिनानाव ओरैजाय गामिनि खोमा ना गामिनि आदा लावगा नामखौबो खोन्थाखायो नामा आदा बैसोर नोंबो फैदों मासि फुंखोलै नै आइ बुसा आब'खौ मानो लाबोफायासै जोंना लिडारा बेलस्रिनि लिडारा बोरमा दारि दंलायबावोसो मालाय ओरैजाय ओंखाम जाहोग्रा आरोना जोङो साइडआव जिरायना दंथ'यो आर'ज गायग्राफोरखौ ओंखाम जाहोग्रोबाय सुबुं बिलुनखौ मोजां मोनबाय मोननानै मोजां मोनबाय मावै बेसेराफोरानो बोरैबा जाजोब्बाय
बिराद मावदों होनदों नामा नोङो लारि लारि जिरायजोबना दङ ओमफ्रायो माखासेफोरा लिडारफोरजों ओंखारजायाखै आरो थांनो आरो दंबावो ओंखाम जाजायाखै मालिकखौ लाबा गथ'फ्रा बेग सोलायनानै बिब'नि फिसाफ्रा श्रियानि आरोना बे गायनि ओमफ्राय नै बेहा नांथारगौनो मबाइलसो बानायबाय माने इनि बेगखौ ओरै थुग्रा दंलायलायो देखायलाय आंनि देखायलाय नै इदि थुग्रा दं आरोना र' जाम्बि उटुबाव देखायनो हो उटुबाव नै इदि थुग्रा दङ नै ओमफ्राय इहा इखौ थुनानै हेलाव हेलाव जागासिनो नैलाय मायदि सोलायलायदों फैसा दानायखाय होना नै नों फैसा नै बोसोरनै सोलायलायबाय थाखाय नों फैसा नै नोंहाबो मोनसे बाय बिमाखौ बायनो होनबा हो दाहाय नांबावासो फैसाखौ नाङा सोलायलायबाय थालै सोलायलायबाय था फैसाखौ जासिबायनाय न'नो थांनोसै बाय बाय हरदो थांसै जोंहा बिमाया जोंहाना माबा लायनाया मोनफैदियानो बिमाया र' आइया माबा लायदो बाय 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 सासेया गिदाव होना दुखुथार बाय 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 गुड मर्निं व्हाट इज द वारेओ ओइना जाना इंग्लिश रोंसोगारो आयंआ इंग्लिश रोंसोगारो इंग्लिशमैन इसको बोलो रे We are going to Nulbari. Going to Nulbari, yeah. Quickly. Thanks, bye bye.